दा मेथाइयाव मोनसे घटना दं थारमाने मेथाइ जेवजा मेथाइ सानैनि हौवासा आरो हिन्जावसा माने सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोयोमोन नाथाय बै सिख्लाखौ बिमा बिफाया बिदा बिबाजैया एमब्राब्राय हरै लखिमपुरथिंजायसो हाबा हरनायसै हेल' बेनिफ्राय सिख्लायाबो सासे सेंग्रा गोसोथोनाय दंमोन नाथाय बै सेंग्रानो मेसेङाव थानाय रुवाथिखौ बिमा बिफाया बिदा बिबाजैया एमब्राब्रायै जुलि होनायसै बेहाबो गोदाव सोराव जाहैबाय बेनिफ्राय बे गारजानायजों गारजानाय नागारजानायजों नागारजानाय मोनसे समाव लोगो मोनलायो बिदि आरो काहिनिया दा मेथाइखौ मोनसे डकुमेन्टारि फिल्मनि थाखाय रेकर्डिं खालामदोंमोन आङो गोबां बोसोर जाबाय आब' सुलेखाजों आंजों रेकर्डिं खालामदोंमोन बे मेथाइखौ आं रोजाबनो नाजादों हारसिङैनो मेथाइ जेवजा मेथाइसो Bye.
आये जुलि हरबाय आयौ आंहासो नेवसि जाबाय आंहासो नेवसि जाबाय आंहासो नेवसि जाबाय